हेलो फरायसा नोंथांमोन बयखौबो गोरलै सल्युशन चेनेलाव बरायनाय जाबाय। जों मिथिगौ सानफ्रोमबो उन्दै गेदेर गासैबो खामानियावनो सानखान्थिखौ बाहायनाय जायो। नाथाय जों बांसिनानो मेथ्सखौ गोरा एबा हार्ड मोनो। बेनि जोबोर जाहोन थानो हागौ। जेरै दानख'नाय, दाजाबनाय, सानजाबनाय, राननाय बायदि बेसिक रुलफोरखौ जों रोङै, मेथ्सखौ फरायनो बानाय, मेथ्सखौ फरायनो नाजाबाबो बुजिया बायदि बायदि। दिनै बे भिडिअनि गेजेरजों मेथ्सखौ माबोरै फरायनायनि लोगोसे 10 थाखोनि सानखान्थियाव 100नि बाराव 100 लाखिगोन बिनि सायाव सावरायगोन। आसा खालामगोन भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन आरो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना मोनसे लाइक होनो बावनो नाङा। गिबियावनो जों फरायसाफोरखौ मोननै बाहागोआव रानगोन। सेथि बाहागोआ जाबाय मेथ्सनि जेबो बेसिक नलेज गैया, मिन्स दानख'नाय, दाजाबनाय बा राननाय बायदि बेसिक रुलफोरखौ रोङै, आरो नैथियाव जाबाय मेथ्सनि बेसिक रुलफोरखौ रोंनाय, माने बेसिक नलेजफोरा बेनाव थानाय। दानिया मेथ्सनि जेबो बेसिक नलेज गैया माबोरै फरायगोन? बिथांमोना गिबियावनो 10 थाखो मोनना जेबो रोङा होनना गोसोखौ लोरबां दा खालामसै। राननाय, सानजाब, दाजाब, दुसासा, दशमिकनि सानजाबनाय बेफोरबायदि जा बेसिक रुलफोरखौ जों सोलोंनो गोनां दं बेखौ मोजाङै सोलोंना लाग्रो। बेनि उनाव जेब्ला बेफोरखौ सोलोंजोबगोन अब्ला मेथ्स बुकखौ लाना सानफ्रोमबो एसे प्रेक्टिस खालामनांगोन आरो बुजियाबा जोंनि गोरलै सल्युशन चेनेलनि हेल्पबो लानो हागोन। नेक्स्टआव मेथ्सनि बेसिक नलेज थानायफोरा माबोरै फरायगोन? बिथांमोना जिहेतु बेसिक नलेजफोरखौ रोंखाजोबो, बिथांमोना डाइरेक्ट मेइन बुकखौ फल' खालामना फरायलांबाय थानो नाजानो नांगोन। दानिया फै नायनोसै 10 थाखोनि मेथ्सआव माबोरै 100नि मादाव 100 लाखिगोन। जों बयबो मिथिगौ क्लास 10नि मेथ्सआव 100नि मादाव 10 मार्क्सआ प्रेक्टिकेल आरो 90 मार्क्सआ थिउरि एबा लिरनाय जायो। बे 90 मार्क्सनि मादाव 65 मार्क्स डाइरेक्ट सोंथिनि एबा एक्सारसाइसनिफ्राय फैयो। बेनिफ्राय 15 मार्क्स मावदिन्थि एबा एग्जाम्पलनिफ्राय, बेनि उनावहाय जोंनिया 5 मार्क्सआ गेजेरनि बानायनाय फैनाय नुनाय जायो। स' 100 लाखिनो थाखाय जों गाहायनि स्टेप्सफोरखौ फालिनो नांगोन। गिबियावनो चेप्टार वाइज आलदा आलदा खाता एबा नटबुक्स बानायना नांगोन। जेरै 1 लेसननि थाखाय आलदा, 2 लेसननि थाखाय आलदा, 3 लेसननि थाखाय आलदा बेबायदि। चेप्टार वाइज बेसे मार्क्स फैगोन बेखौ मिन्थिनो नांगोन। बेनि उनावहाय चेप्टारखौ मोजाङै बुजिनो नाजानांगोन। बुजि मोनाब्ला जोंनि गोरलै सल्युशन चेनेलनि हेल्प लानो हागोन। खाता एबा नटबुकनि फार्स्ट पेजाव गावबा गाव चेप्टारनि गासै फर्मुलाफोरखौ लिरनो नांगोन, जाहाथे नटबुकखौ नायबानो फर्मुलाखौ नुयो। बिनि उनावहाय सोंथिनि कुइसनफोरखौ सल्भ खालामनायनि उनाव बे सोंथिनि आगोलाव जा मावदिन्थिफोर थागोन बेफोरखौ लोगोसेयै बुजिना सल्भ खालामनो नांगोन। बिनि उनाव गासै सोंथि आरो मावदिन्थि खालामनायनि उनाव बे चेप्टारनि प्रिभियास इयाराव जा कुइसनफोरखौ फैदों बेफोरखौ सल्भ खालामनो नांगोन। जोबथियाव प्रिभियास इयार कुइसन रिलेटेड इम्पर्टेन्ट कुइसनखौ दिहुनना जोङो खालामनो नाजानो नांगोन। दानिया गासै बेबायदि लिरना एबा बुजिनाल' थाबा जानाय नङा। जों सानफ्रोमबो न'ट्सआव जा लिरख'दों बेफोरखौ प्रेक्टिस खालामनो नांगोन। जुदि जों हाबाय बा जोब्बाय होननानै प्रेक्टिस खालामालाबानो थाबाय थायो अब्ला जों मालाबाबो मेथ्सआव मोजां एबा 100 मार्क्स मोननो हानाय नङा। मानोना प्रेक्टिस मेक्स ए मेन पारफेक्ट। नेक्स्ट बेबायदिनो मोनसे इम्पर्टेन्ट टपिक लाना लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामना बे भिडिअनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। स' गोजोन्थों फरायसा नोंथांमोन, बाय।